जों साइबारो दिनो और बुरिनो और ट्रेडिशनल ड्रेस कानिने फाइलाइखा चिनी कानमुं बेलाइखाय कतर चिनी कानमुं बेलाइखाय नायथब अ कानमुं बायना जों सिनि जागो ब बसंनि बर' खिलुइनाय बुरै इंखा बसं सिनिनाय बुरै इंखा बसं बारिनाय आं बुरै रावनो गाबकनायनि मुचंगो दिनि जों और बुरिनो फाइखा पहिला सिंता मुंगै फाय और बुरै इंगै फायो आबनि उलो हुंका हुंकाय जों खरकसानि बाहाराव जो आबनि उलो हुंका हुंकाय खरकसानि बुसांगै फायो समय परिवर्तननि परे आफ्रो जों दामुंगोन ताई खरकसानि बिहिगै फायो आबनि बागै बुखसं नमथानि गाबक मंगारगो